बे निलुत सरगियारिया फैसा बारा जाबाय नालाय दा गारलाबायनो माने जायगा गैला नालाय गामियावनो गारदों दा फैसा देखायबाय नालाय सोरथो लाया बयबो लायो दा बिसोरलाय आरो मा खालामबावनो फैसा देखायाबाथ' बिसोर उफाय गैला दा फैसाफोरखौनो देखायनानै माने बिसोर लाबोनो नागिरो हायाखै आरो बिसोरो मोनखाया आरो जों नांगोलावनो होगोन जों मोसौजोंनो हालेवनानै जायो नालाय जों नांगोलखौ मोजां मोनो ट्रेक्टरनि खामानिया रावबो मोजां मावाखै जोंहा नांगोलावसो होगोन ट्रेक्टराव जेबो मोनाखै जोंनो जेबो होआखै मोनथायबो होआखै जोंनो जों गामिया नाहरबारि होनो सारियालि जों गामिनाथ' गासिबो दंजोबो आंल'सो ट्रेक्टराव गोजासो मालाय नांगोलाव आंल' आरो जों गामियाव आंना फिसारि नार्जारि नांगोलावनो जोंखौ गोदो माबा जुद्ध जानायाव जोंखौ नायफिनाखैना मुलि लाबोदों मा लाबोदों बासन बाथि होदों होनदों जोंनो जेबो होआखै नायफिनसो दोनदों जोंखौ रेसनखौलाय पाब्लिकआनो खांना हरखानाय नालाय बेखौ मोन्दों आरो जानो मोन्दों मोनाखै नङामोन रेसनफोरखौ मोन्दों बे 2 नं सुदोंसो होनो जोंखौ 2 नं सुदोंसो होनो साथियानो बारसिगोन आरो दा एसे मोना मोनफेराखै अरुण'दयबो गैया दानजोब्बायसो होनदों जोंनिखौ माबानिखौ रेसनालाय मोनो रेसनाबो बोसोरसेल'सो जादों जोङो एबार बिसायख'थियाव नांगोलावनो भट होगोन सरन बर' सारनो जोंहा इयाव जों राजनितियाव जोंहा गोदोनिफ्रायनो बाव गामियाव बिजेपि हान्जा दंमोन बिजेपि हान्जानि मानसिफ्रा एसे गोरों गोरा दङ नालाय गोरों गोराफ्रा जोंखौ बिराद थगायो माने जोंनानो एबार थगाय जालिया होननानै सानदों आरो बेनिखायनो जों सरन बर' सारखौनो भट होगोन होननानै जों सानना लादों जों नांगोलाव फैजोबबाय जों बेखौथ' बुंनो थांगोन जोङो बुहुत फुल साक्सेस आरो बियो फुल साक्सेस जाबाय दिनै जोङो खमसे खम 1000सो बाइकखौ जों देखायनो हाबाय आरो बेनि गेजेरजों माखासे रायजोफोरखौ जों मोननो हाबाय बे हिसाबै जों मिथिखाबाय जे जोंनि BPF दोलोआ बहुत सांग्रां दङ दाबो दा माखासे जों नुदों जोंनि जायगायाव अपिपिएल मानसिफोरा माखासे खोथाफोरखौ दान्थे बिदान्थे खालामनायाव सोरबा बिजेपिनिया जोंजोंनो दंजोबो होनना बुंदों बिसोर सोरबा APPआबो जइन जादों होनना बुंदों बेफोर गासिबो नंखाय नाथाय जोंनियाव जइन जानायखौ जोङो थोंजोङै बुंनो हायो आरो जों डाइरेक्टनो प्रुफबो देखायनो हायो आरो माखासे रायजोफोरा बुंबाय थादों जे UPPLआ माखासे रायजोफोरखौ रां होनानै बायनो नागिरदों बेखौथ' नंगौखौनो बुंनांगोन आं खोनानाय बायदिबाथ' नंगौखौनो बुंनांगोन नङा होमबा आं ओरैबायदि खोनाबावदोंसो दायो गामि बिसोर फैसा होनो होननानै बुंदोंमोननो बेहाय जोंनि माखासे सेंग्राफोरा साग्रिद जाबाय आरो जों माखासे रायजोफोरखौ सुबा कमिटिनि मानसिफोरखौ जोङो गोख्रोङै खोथा होबाय जे जोंनि गामि बा नोंसिनि सुबाफ्राव फैयोब्ला UPPLनिफ्राय फैयोब्ला थाखा साखा रानोब्ला नोंसोर हमना लाखि जों बेहाय दङ जों एक्सन लागोन आरो गोजौनि आयेन राहा बायदि लागोन बेबायदि खोथा बुंनायाव आं खोनाबावदों अबेबा माने आबसुफोरनि अफिसावबो माने बिसोर फैसासो होगोन होननानै मोनसे खोनादों आरो नाथाय बेसेबां सैथो आं बेखौ मिथियाखै नाथाय आं खोनाबाय माने आबसु अफिसनिफ्रायनो माने लेंहर माने होगोन होननाय मोनसे खोनादों आरो आङो बेखौथ' मा बुंबावनो नङा होमबा बेखौथ' सियरखौनो बुंनांसिगोन जोङो हमना ला मोनसे खोथायावहाय दिनै आबसु होनना बुंबाय UPPL होनना बुंबा आबसु नङा होमबा बिदि हिसाबैथ' जों दाख्लैबो नुबावबाय माने थोंजोङैनो माने पलिटिकेलाव इनभल्भ जानानै बिसोर खामानि मावदों आरो जोंनि नुदाराव मावबाय दा रौता समस्थियाव हाबनाय हिसाबैबो बिसोरबो खामानिखौनो मावबाय जों मेगनजोंबो नुदों नङा होमबा बेखौ जों नुनायखाय जों दिनै क्लियार बुंनो हायो आरो माखासे जायगाफोराव ओरैबायदि थासारि खालामदों जों BPFनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिसोर माने टर्चार खालामो माने रायजो राजाफोरा जेब्ला जाम्बा जाम्बिफोर दङ बिसोरखौ मा बुङो बिसोर नांगोलाव होबालायनो माबा हानि लेखा सावोनो नांगोलाव होबालायनो माबा धोरोमखौनो गारनांगौ जायोनो बेफोरबायदि अनेक किसिमनि खोथा ओंखारदों आरो बिसोरनिफ्राय जों बेफोरखौ खोनानानै दाख्लैबो बुंदों जोङो गावसोरजोंबो जों सानैसो रायलायदों पलिटिकेलनि बेलायावहाय जेन बिदि दाजा जोंबो बुङा नोंसोरबो दा बुं बे खोथाखौ जों एसे रोखा फोरमायदों आरो नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्राय दा बेसेबां जौखोन्दोसो BPF राजखान्थियाव भटखौ होगोन होननानै नोंथांमोना आंथ' दायो बुंनो थाङोब्ला 70%आ खाथां फुरा सियर बियो मोनगोन आरो बेखौ हाजारसे 15 जना 1500 बारा जागोन आरो ना बे हाबाफारियाव रायजोनि अनसायनायखौथ' आरो जोङो मा बुंबावनो माने जों बेबायदि बुंनोनो हाला आरो एकदम जोबोद खुसि जोङो अनसायनायाव दा जेरै लैहोर ओंखारबोदों बेबायदि ओंखारबोनानै माने जोंना नांगोल पार्टिया 100% जोंना नांगोल पार्टियाव माने ओंखारबोनानै जोंना सापर्ट दं आरो जोंनाथ' खमायाव 8-10 हाजारा जाखागोन आरो बेसेसो मोनगोन आरो औ मोनगोन बिसोरो बायबाबो जाला बिसोरो माने बे निलुत सरगियारिया फैसा बारा जाबाय नालाय दा गारलाबायनो माने जायगा गैला नालाय गामियावनो गारदों दा फैसा देखायबाय नालाय सोरथो लाया बयबो लायो दा बिसोरलाय आरो मा खालामबावनो फैसा देखायाबाथ' बिसोर उफाय गैला दा फैसाफोरखौनो देखायनानै माने बिसोर लाबोनो नागिरो हायाखै आरो बिसोरो मोनखाया ओरैनोबाबो सैया बिसोरखौ हायोबा माने बिसोरनि गोजानावसो एरायखायो आरो बयबो रायजोफोरा
बे हाबाफारिखौ आं बुंनो सानो जे गोबां रायजो राजाफ्रानो जोंनि नांगोलाव हेफाजाब दं नालाय आं बेखौनो बुंनो सानो आरो हेफाजाबजों लोगोसेनो बयबो रायजो राजाफ्रा दिनै हेफाजाब थानायखायनो बेयावहाय रेलियावहाय ओंखारबोदों थ' आं बेखिनिखौनो लुबैयो गोबाङानो हेफाजाब दं आरो देरहाखागोन होननानै जोंबो आसा खालामो औ जों सरन सारखौनो देरहा होगोन